Welcome to my YouTube channel. नोंथांमोननि चेनेलाव फरायग्रोना लागानो जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ माने जोबोद साननो गोनां जाना फैदों। बिटिसि बिसायख'थियाबो बारा गोबाव सम गैला, अर्थात इलेक्शन टाइमा। हयथ'थ' जोंनि आखायाव मास मोनसे मोनथाम बेनि गेजेरावनो इलेक्शना जागोन। दा बेनि सिगां बिराद जयनिं प्रग्राम जागासिनो जेरावखि जाया। बाय द वे बेफोर इलेक्शननि मोनसे ड्रामा आं बेनि सोमोन्दै बारा एसेबां बुंनो थांथ'आ दा दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय प्रमद बर'आ सासे गुन्दासो, प्रमद बर'आ सासे मानसि लानानै बुग्रा गुन्दा बिदि बुंनाय नोंथां। प्रमद बर'आबो सासे गुन्दागारिसो बियो। प्रमद बर'आबो सासे गुन्दागारिसो बियो। मोनथिबाय? बे गुन्दानारिसो बियो। जोङो बेखौ प्रमद बर'नि रबेटखौ जोङो नाङा। गावनि न'मोना भिडिअ'आव नुखाबाय जानो हागौ। नाथाय बेहाय आं बेखौनो दुखु मोननाय फोरमायगोन जे सासे लिडार जायोब्लाबो गासिबो खामानिखौ मावना होजोबनो हागोन बेफोरबायदिबो नङा। मोनसे पार्टिया गासिबो प्रब्लेमखौ सल्भ खालामना होजोबनो हागोन बेबो नङा। दा आं बेखौसो बुंगोन, नैबे मादैया बिदि बुंद्रायनो नाङामोन। गुन्दा सोदोब बा गुन्दा खोथाखौ बुंनो नाङामोन आरोना। मानो होनबा बेबो दिनै खामानिखौ मोजांखौनो मावबोगासिनो, गाज्रि मावाखै। थांनाय 17 बोसोराव बि.पि.एफ. सरकाराबो जाखिनि गावसोर हादों बेखौ मावबोदों। दिनै आरो इउ.पि.पि.एल. सरकारा 5 बोसोरावनो जानो हागौ बि.पि.एफ. सरकारनिफ्राय बांसिन खामानि मावदों, बेखौ जों नुदों। थाखा फैसा गैया थैनोसै नामा? प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय, सोरखौबा मानसि फाथायना बुहोनाय, थाखा होनानै बुहोनाय, अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो। सासे दैदेनगिरि जायोब्लाबो बा सासे समाजनि मोजां खामानि मावनो ओंखारोब्लाबो दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेखौ गुन्दासो साजायो, बेखौ गुन्दासो बुङोब्ला, बेखौ गाज्रिसो बुङोब्ला, नाथाय बेनि थुलुंगा होआलाबासिनो थायोब्ला अब्लालाय सोरथो आरो मोजां खामानि मावनो गोसो जानो, नङा होमबा? स' आं बेखौनो दुखु मोनदों, मादै नोङो सासे बिमा माहारि जानानै, हिन्जाव माहारि जानानै अयथासार बेफोरबायदि बुंद्रायनायखौ आं मोजां मोनाखै आरो रावबो मोजां मोननाय नङा। जानो हागौ नोंथाङा बि.पि.एफ. बेनिखायनो दिनै इउ.पि.पि.एल. सरकार सालायनायखौ मोजां मोनाखै। नाथाय मोजां मोनाब्लाबो बेफोरबायदि गुन्दा सोदोब बा गाज्रि सोदोबखौनो जोंनि सिगाङाव जाहाथे बेफोरबायदि दालाबो गोसो सिङावबो साननो नाङा। मानो होनना बुंबा दिनै नोंसिनि बि.पि.एफ. सरकारा 17 बोसोराव जाखिनि मावनो हादों बेनि बांसिन दिनै इउ.पि.पि.एल. सरकारा खामानि मावनो हादों। जानो हागौ नोंसिनि बि.पि.एफ. सरकारा खामानि मावनो हायै आद्रा खामानिखौ दिनै इउ.पि.पि.एल. सरकारा मावदों। दा बाहाय नोंथांमोनाबो हेल्पसो होनांगौ, हेफाजाबसो होनांगौ, बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगौ। नैबे खामानिखौ जों मावनो हायाखै, नैबे खामानिखौ नोंसोर मावना होनांगौ। बेफोरबायदि जाहाथे नोंथांमोना सापर्टआव थानांगौ बा खोन्थाना होनांगौ, दिन्थिनानै होनांगौ। नाथाय नोंसोरो दिनै गाज्रि मुंसो लायो, गाज्रि मुंसो सुनानै होयो बिसोरबायदि दैदेनगिरिखौ। बुंनो थाङोब्ला थांनाय 17 बोसोराव बि.पि.एफ. सरकारनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेफोरबायदिनो सोरजोंबा बुंजादों बा बुंजागोनबो जानो हागौ उननि समावहाय। ओंखायनो जाहाथे जों बर'जों बर' गावजों गाव जों सैमा अमाफोरबायदि नेरलायबाय थानो नाङा। जों गावजों गावनो जों खौसेयै थानांगौ। जायखि दोलोआव थाया मानो, जायखि राजनितिकनि खामानि मावा मानो, जों बयबो बर' हारिया खौसेयाव थानांगौ। आं बेखौनो खावलायो नोंथांमोन। नाथाय बेफोरबायदि गुन्दा सोदोब, गाज्रि सोदोबखौ जाहाथे बुंनानै होनो नाङा। थांनाय 17 बोसोरावलाय बि.पि.एफ. सरकारा माथो मावदों, माथो दिन्थिनो हादों? दिनै बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव था। जोंनि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन सासे दैदेनगिरिखौ, सासे समाजनि खामानि मावनो लानायखौ, हारिनि खामानि मावनो लानायखौ बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव था। जोंनि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन, आं बेखौनो खावलायो।